लोगोफोर दा सोलिबाय थानाय राजखान्थिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बबेखानि बे राजखान्थिनि बाथ्राया गासै इन्डिया बा आसामखौ लानानै नङा। जोंनि बिटिआर ओनसोलाव जि पलिटिक्स सोलिबाय थादों बेजों रिलेटेड मोननैसो बाथ्रा नोंथांनो बुंनो नागिरदों आरो बेयो माबायदि गोहोम खोलैगोन बे फैनाय इलेक्सनाव बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनानै बुंबानो जाबाय। आं जिहेतु नोंथांमोननो बर' राजखान्थिनि भिडिअ मोनफा मोननै लाबोखाबाय थागोन, नाथाय नोंथांमोना गोसोआव लाखि आंनि बैफोर भिडिअआव नोंथांमोना ओरैबायदि बाथ्रा मोननाय नङा जाय बाथ्राया सोरबा पार्टिखौ दुखु होयो, नाथाय माबा मोनसे बिथांमोननि थाखाय राहा दिन्थिनाय टाइपनिसो बे भिडिअआ। माने जों नुनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, दरं अदालगुरि समस्तियाव एमपि समस्तियाव AIUDFआ मदद खालामगोन BPFखौ, बेबायदि खोथा होदों जाहैबाय। स' बिदिब्ला जि मेथामेटिक्स जि सानखान्थि सोलिदों दा दरं अदालगुरियाव BJPजों UPPLजों AGPजों बिनि भार्सेसआव BPFनि जि टेकनिक, जिहेतु कंग्रेसजोंबो गैथ'वा नालाय दासिम कंग्रेसआ BPFखौ सापर्ट होनायनि बाथ्रा जेबो फैथ'वाखै। जानो हागौ फिउचाराव लोगो नांनो हागौ, नाथाय दासिम कंग्रेसआ जेबो बुंथ'वाखै। दरं अदालगुरियाव मा BPFखौ सापर्ट खालामगोन बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया फोसावदों। बेनिफ्राय खिन्थु मोनसे बाथ्राया रोखा, जुदि थारैनो AIUDFआ जुदि सापर्ट खालामोबा एसेबां जोङो BPFखौबो दुरबल होननानै बुंनो हानाय नङा बे ओनसोलाव। बबेखानि AIUDFजों जेनेरेलि मुस्लिम भटआ थायो। स' बेसेबां मुस्लिम भटार्स दङ बेहाय बिनि सायावबो सोनारगोन। बबेखानि मुस्लिम भटार्सफोराबो माखासेया कंग्रेसनोबो होगोन आरो सोरबा BJPनोबो होगोन। बबेखानि BJPनो बेसेबां होगोन बेखौ बुंनाया आथिखालाव मुस्लिमफोराबो BJPनो भट होग्रा जाहैबाय, नङा होमबा? नाथाय थेवब्लाबो माखासे भटआ AIUDFनियाव थांगोन नङाबा कंग्रेसनो थांगोन। AIUDFनियाव थांनाय चान्स थायो नालाय BPFआ लाभबो जानो हागौ। स' BPFखौ जोङो दरं अदालगुरियाव दुरबल सानबायदोंमोन, नाथाय भट सोखावनायाव थारैनो BPFआ साक्सेस जागोनखौ आं नुहुरबाय। नोंथांमोना मा सानो? नोंथांनि आइडियाखौ बुंबानो जाबाय। बाखि ओरैहाय क'क्राझार समस्तियावथ' रावबो लोगो नाङाखै। BPFआ हारसिं, ओरैहाय कंग्रेसआ हारसिं, गर्जन मसाहारि बिथाङाबो गोरजिखांबाय दङ आरो ओरैहाय जयन्त बसुमतारी। नाथाय जयन्त बसुमतारीखौ लानानै मोनसे एलिगेसन मोगथाङाव फैदों। बे एसे साननो गोनां जादों UPPLनि थाखाय, जानो हागौ बांद्राय गेदेर इस्यु नङा। नाथाय बे जि एलिगेसना माबायदि नोंथांमोना निउस मिडियाआव नुगासिनो थादों। थामहिनबा बिथाङा सोरखौबा बुदों जाहैबाय, सोरखौबा अफिसाव थांनानै बुदों जाहैबाय, साकरि मावनाय सुबुंफोरखौ बुदों जाहैबाय, सोरखौबा बुदों आरो बे बुनायनि थाखायनो मा फैनानै निमाहा बिनांगौ, बै जायगायाव थांनानै निमाहा बिनांगौ, बेबायदि बिसोर बुंदों। स' गोबां बाथ्रा बुंदों, आं नोंथांनो बुंबाय थायाखै। बै बाथ्राया जुदि रियेल बा बेयो जयन्त बसुमतारी बिथांनि थाखाय मा जागोन, एसे इमेजखौ गाज्रि खालामनाय बादि जागोन आरो। नाथाय बाथ्राया जाहैबाय बै जि एलिगेसन बेनि जि टाइमिं बे सबसे साननो गोनां। दा फैबाय थादों मा इलेक्सननि सम। बे इलेक्सननि समाव रावबो केन्डिडेटआ गावनि जि केरेक्टार, गावनि जि इमेज बेखौ गाज्रि खालामजानायखौ लुबैया। नाथाय बे टाइमिंआवनो बे समावनो बेबायदि इलेक्सना फैनानै होदों। बेयो मोनसे रोखोमनि पलिटिक्स बादिबो नांहरदों। रियेलबो जानो हागौ आरो रियेलनि गेजेरजोंनो बेवहाय पलिटिक्सबो जानो हागौ बेबायदि मोनो। आरो गुबुन जि अपोजिसन पार्टिफोर BPF कंग्रेस बिसोरनि थाखायथ' बल्ले होनना बुंनांगोन। स' जयन्त बसुमतारी बिथांनि सायाव बे एलिगेसना फैदों। बेसेबां गिदिर एलिगेसन, आंनि नोजोराव जोबोर फिसा एलिगेसन बियो। नाथाय जुदि मानसिखौ बेबायदि बुमारदोंबा नंगौना नङा बे बाथ्राया माब्ला प्रुफ जागोन, बोरै प्रुफ जागोन बेखौथ' मिथिया। नाथाय बे मोनसे राजखान्थि होननानै बुंनांगोन। बे इलेक्सननि समावसो बे एलिगेसना फैदों। जुदि गोबां सिगाङावनो जुदि बुदोंमोनबा बै समाव मानो बुङाखैमोन, नाथाय दासो मानो बुंदों मिथिया। बेसेबां दिननि जाथाय बेखौ निउसाव बुंनाय जायाखै, नाथाय एलिगेसनाथ' फैदों बुदों होननानै। स' बे जाबाय इमेजखौ गाज्रि खालामनायनिबो मोनसे पलिटिक्स नामा बेबायदिबो मोनो। बबेखानि इलेक्सननि समाव जायखिजाया जाथायानो जानो हागौ, खारन जोंबो मानसिसो नालाय, केन्डिडेटआबोथ' मानसिसो नालाय, मानसि नालाय गोरोन्थिथ' मावखागोन आरो बै गोरोन्थिखौ गोबाङानो सहायनाबो थायो गोबां समाव। नाथाय इलेक्सननि समाव मा जायो, गासैबो समावनो सहाया, खारन बेयाव भटनि बाथ्रा दङ, बेवहाय सोरबा पार्टिया साक्सेस जानानै देरहानायनि बाथ्रा दङ। स' बेबायदि बे मोनसे पलिटिक्स बादि नाहरगोन आरो नोंथांमोना बेखौ थारैनो खोनागोन। UPPL BJPनिफ्राय फैनाय मोनसे बाथ्राखौथ' नोंथांमोना खोनाखागोन। बेफोर गासैबो जाबाय राजखान्थियारि षड़यन्त्र। बे सोदोबखौथ' नोंथांमोना खोनाखासिगोन। स' बेबायदि जायो राजखान्थिनि समाव। स' दासिम बेखिनियानो सोलिबाय दङ। थारैनो
बे एलिगेसना जयन्त बसुमतारी बिथांनि इमेजखौ बेसेबां गाज्रि खालामगोन बेखौथ' बुंनो हाया जानो हागौ बे जोबोर फिसा एलिगेसन बेनि गेजेरजों बिनि इमेजआ गाज्रि जानाय नङा खोमा मानोना बेबायदि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ पलिटिकेल पार्टिफ्रा ओरैनो खोमाना दोनजोबनो हायो ओरैनो माने मा खालामो बिखौ माखासे कायदा कौशल बानायनानै टेकनिक बाहायनानै मा खालामो गैया खालामजोबो आरो बे जाथायफोरा माने गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थादों स' बेबायदि बिदिब्ला दरं उदालगुरि समस्तियाव हाग्रामा महिलारिया थारैनो UPPL BJP खौ टक्कर होनो हासिगोन ना AIUDF आ मदद होनायनि थाखाय बेखौथ' नोंथांमोना आइडिया खालामनानै नायदो नोंथांमोना बै जायगानि सुबुं जेबो आइडिया गैया नोंथांमोना आइडिया खालाम मानो बेबायदि AIUDF आ BPF खौ सापर्ट खालामदों बेखौबो नोंथांमोना साननानै नायदों आरो थारैनो क'क्राझार समस्तियाव गर्जन मुसाहारिखौ लानानै जयन्त बसुमतारीखौ लानानै आरो खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै नोंथांमोना कम्पेरिजन खालाम सोर बांसिन देरहानायनि चान्स दङ स' आं मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनियाथ' नुखाबाय गासैबो बर' सुबुङानो जाहैबाय बे बर' सुबुंफोरनि गेजेरावथ' भटआ मा जासिगोन गावसिगोन बे गावनायनि थाखाय सोरबा गुबुनासो देरहालाङाथ' बे जोबोर साननो गोनां जादों दै सोरबा गुबुनासो जुदि देरहालाङोबा बे माखासे जों दान्थे बिदान्थे खालामनानै गेदेर गेदेर डायलग होनानै लेक्सार होनानै जेबो ओंथि गैया जयन्त बसुमतारीखौनो बुं सोरबा खाम्फा बरगयारी बिथांखौनो बुं सोरबा गर्जन मुसाहारि बिथांखौनो बुं बे जेबो ओंथि थानाय नङा खारन जोंनि भटआ गावखाजोबसिगोन बेवहाय बिनिखायनो जोंनि बर' फिसाफोरा साननो गोनां समा सफैबाय जों माबेबा मोनसे राहायै जोंनि बर' सुबुंखौनो जेन सोरबा सासेखौबाबो थांहोनो हायो बेखौल' अराय सम आं आरज गाबगोन रावनिबो सापर्टआ बुङा आंथ' मोनसेल' बाथ्रा मिथिगौ दासिम जेसेबां जि नुहुरबाय मोजां गाज्रि बहुत लिडार नुबाय जोंनि जिउआव नाथाय अराय सम जोङो जोंनि जातिनि खामानि मावग्रा मानसिखौ थांहोनो हायोबा बेयो जोंनि थाखाय सबसे बेस्ट जानो हागौ बै मानसिया जोंनि मानसि नङाबो जानो हागौ खिन्थु बर' जातिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय खामानि मावगोन सोर बे जोबोर दुखु गोनां मोनसे इस्यु बर'फोरनि थाखाय दिनैसिम जोङो बहुत डिप्राइभ जादों आरो जोंनि भटआ बेबायदि गावस्रानायनि थाखायनो जों बहुत डिप्राइभ जाबाय आरो डिप्राइभसो जाबावगोन नामा बेबायदि सानखांनाय आंनियाव फैदों नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंबानो जाबाय